Hello, लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनेल। नै ना खावै सायनो नागिरदों आङो। ना खावैजों जारिजों जागोन। नै खावै गोजा बेलेग ना गैया बेयावहाय। ओमफ्राय मामिया सायनो नागिरदों ना मादों ना खावैखौ? नों सायगोन? दख'ना गानलायबाय जोंहा मामिया। दे सायदो दे, नाया सायदो, नाया सायदो। नाया साय। गिदोंसो? सायनोसै आं दाना। दाना संहरनोसै आङो लोगोफोर। नै जारिखौ सुनानै लाबाय आरो आङो। मैयायो खाहैदोंमोन आं बेखौहाय जोंहानि न' खाथिनि पदमि मोनहानि। बिराद दङ बिस्रानावहाय। नै आरामथार खाना लाबोदोंमोन आं नाजों जानो होननानै। ओमफ्राय नै नाया सायखांनानै सुबाय। बेनिफ्राय आङो माने रुगोनसो आरोना ओंख्रिखौहाय दिनैहाय। नै दैया ग्लब ग्लब गोदौबाय, नाखौ हरग्रोनोसै आङो। नाखौ हरखांनानै दसेनि उनावहाय आङो नै जारिखौ होना होनोसै। रुनानै जागोन दिनै बरियानो गोथावनो। बेनिफ्राय नै बेयाव मस्ला देनानै लाखादों आङो। संख्रि लं बिदिनो बायदिसिना लगायनाय जालुकबो। बेनिफ्राय नै बेयो मिक्सार देनाय, बेखौबो एसे होना होनोसै। दाना दैयाव होनानै हरनोसै आं नाखौहाय। नै बेनिफ्राय मस्लाखौबो होना होखानोसै। ग्लब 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 गोदौबाय थाथ'थोंसै। बेनिफ्राय दसेनि उनावहाय आङो नाया मोननाय बायदि जायोबाथाय जारिखौ होना होगोन। मस्लाया सायाव थाहैजोबदों नै थोरसियाव। बोखांनि र'। जारि मैगंखौ होना होनोसै आं नै दाना। गोबाव जाबाय गोदौनाया नै नाया। बरिया जि मोजां जाखादोंहाय। मस्लाया बिराद मोदोमदों। संख्रि जालुक होनायफ्रा बिराद गोथाव मोदोमथारदों। मोनबाय नै लोगोफोर दाना आंना ओंख्रि संनाया। जारिजों ना रुनाया बरिया गोथाव। ना खावै नै बिराद गोथाव जाखाबाय। मस्ला मोदोमफ्रु एकदम। नै बिराद गोथाव रुखाबाय आं दिनैहाय। बिराद गोबाव रुबाय। जारिजों जि मोजां जाखाबाय, दाउ जाला फुदुंनाय बायदि। जाबाय दाना जानांसिगौल' दाना। बरिया जि आराम गोदौदों नै। आयै बाथोना हरलाय, बाथोनखौ लानो बावदों। बाबु सना बाथोनखौ हरग्रो। बाथोनखौ बावदों ना इसेला। दावदैया नै नोंना बाबारे गोथाव बरिया। मबाइलाव नै हरलाय सार एसे बाथोनखौ माबोरै जानोसै जों अननानै। बाथोन नांबावगौबा ला, हरग्रो आंनो। ओमफ्राय बेसे लायो ला। जाबाय। बानलु गोरानसो बारा जानो हानाय नङा नों। सारनो नांबावगौ?
जानो हागोन बायदि बुरजा बुरजानो बानलु बाथोन उफ उफ माया सादों आलौदों ओंखाम जानोसै नै लोगोफोर दानिया बरिया बरिया गोथाव गोथाव नै बाथोनबो लादों नै सामब्राम बाथोन इनिफ्राय नै ओंख्रिया नाजों जारि रुनाय बरिया गोथाव बरियाल' होनबाय थायोना मामिया इदि होननानै रायो आंखौ मामिना बरिया बरियाल' जाबाय थाबाय इदि होनो ना अ दादाखौसो होनदो रानिना इनिफ्राय नै बा गावनिखौ खिथायाखै मा बुस्थु इलाय बा दाउदै दाउदैब्रा जानोसैहाय बिराद गोथाव जादों दोन जानो हालाबा दोन Ang dagang kami nga. Ang dagang. Na. Ang dagang na. Ang dagang batang gum. जारिजों नाजों रुनाया मासे गोथाव जादों दिनै Yang kum. Nonton lagi dah yang. Nana. बानलु बाथोन बरिया Enak. नाखौ बिराद गोथाव रुनायखाय बिराद गोथाव जादों Nana जानो नों जानो नैबो नाना नोंना Nana जानो बेसे लङ Nanya Nanya दाउदैया जामा Nana मालाय नाया नोंना बिराद सु थायोलै मा ओंखाम नांगौ सना नानि ओंखाम हरलाय बाबैसो एसे हरनांगौनो ओंखाम गुदुंखौ लाबो एसे लाबो जादो जारिया बरिया जादो दे नाया ना नांगौ बाथोना बिराद गोसा नों माथो बाथोनखौनो जानो हादिया Gue này दाउदै apa này मबाइल खोन्थालै नै दाउदै जादो सेस गैलालै सेस खालामजोबनो हाबाय udah coba ini salah pas kadang mah sekarang jangan salah batu muda lagi ya cakep satu apa lo udah dipecahkan lo tahu dia juga tahu dia betul juga lu sangka ini kuenya apa pilih dia lengah nanti tangan berubah isi sana kok untuk baik ada lain nggak dah tahu di kelas sana kok mah kayak anak ye ăn mình không sao nó lấy bùi alo vậy đã và thứ năng này nè nâng cái dạng Beda gitu. Ada apa? Kok tenang aku mesti tak ada.
Ngon ngon. Nah yang nana koro ay di nanti kan kok. Nana koro. Ayo mau pilih nama. Hah? Hah? Ayo mak. Ini mencikin dah. Ini sudah siapa lagi dengan? Nunga, pilih makanan. Ini mak. Tadi lu lari dia. Ambil. Oh. Mama gitu lagi mencikin di kelompok apa ya? Mami gitu ya. Ayo sudah. Mami. Ayam mami. Nunga ang gue mandi ya. Ayam mami ya. Kayu. Baba. Anak. Ang alam minum dahil je. Kalian bertanya apa? Ayo. Ini ya nambah batang. Nambah matang, nambah matang, nambah batang. Yaudah. Gila. Tadi nak kesalahan apa nanti? Sudah mau. Baik. Pas ini. Suku dah, sunai su. Cara apa dengan kantong hijau hai? Pas nih ya. Ini mana gini? Sakang beli apa mami? Su. Sakang beli. Su. Ini sakang kayak. Dia mau berbagi Hindu. Rabo. Sakang beli lagi perdana. Mami Ini video ko ang bekini ona dan thon sa ini fai. Mami Ini si dauro thara isa mami. Mami jabo. Sabaw ni kita de. Sampai dah. Gaya gay.จะไปทางกันแดมบางอ่ะเนี่ยไปทางกันได้นั่นก็ได้ Nanga ni bercaya. Oh deh. Oमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ लाइक खालामदो बाय बाय Bye bye.